हाथ दे खुलुमबाय क्या माय डियर फ्रेंड्स दिनै आं अ पोलिंग स्टेशन नम्बर 36 of बड'यै फायखा बड' माने यागुल आं अ जागा कक्ल'यै फायखा भोट रवानि सिगां आं 3-4 पोलिंग स्टेशन गुरि फायखा आ जागायाव बीजेपी नि कुनु बरक गरै सुरुतिफ्रा मथा पाहाराव 90% बीजेपी बरक माया 90% तिफ्रा मथा मानाय तैबो जों अर बड' माने यागुल परिष्कार थांखा गोबां जागानि खबर फायखा जों ताबांनिवा भोट खोप्लायनाय तिफ्रा मथा प्राय 10,000 निसाय गोबां बाय जों खोप्लायनाय अम परिष्कार थांनायफ्रावबो जों 7,500 निसाय खोप्लाय ओंखा आं ताबाव बहायनो 10,000 निसाय गोबां भोट बाय खोप्लायनाय सर आलका जागावले मेसिन जागा प्रॉब्लम उ 30 बाम आम चायोले तम बहाय ना कयेकटा जागा टेक्निकल प्रॉब्लम ईवीएम नि बेपार मेसिन प्रॉब्लम नायनो प्रॉब्लम किसा मासांग हाफानो जे मामानि जराते ताबक जरा ठीक ठाक न चले तंग कोनो जागा किसा डिस्टार्ब हाय चले फिउ हामबाय